जाबाय दानि जुगनि मेंनो रोङै मावथिसिखोला ला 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 बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा समायखांदों बिदाब्लिया थाम्फैजिर जानो हागौ नाथाय खामानियाव आखा फाखाखा गावनो मावगोनबो गावनो जागोनबो खिफिगोनबो बे दाब्लिया गावनो खस्थ' खालामना जाग्रासो आं हायै खामानियानो गैयाहाय जाने मिली जाने मन बचपन का प्यार मुझे भूल नहीं जाना सच्चा तेरा प्यार है कौन सा भी ज्यादा है बचपन का प्यार तेरा भूल नहीं जाना तेरा बचपन का प्यार हूँ मैं मुझे भूल नहीं जाना जाने मिली जाने मन बचपन का प्यार तेरा भूल नहीं जाना र' आरो गाबोननिफ्राय खारनाय बारनाय प्रेक्टिस खालामबावनोसै आं एबार हले पुलिस साकरिखौ लाथारखानांगोन खननानै हावलदारबाबो जाथारगोन दिनै जा थांनो बादों स्कुलाव दाना जा थांनो बायो स्कुलावनो खानाय खेंख्ला साल फैनायखाय खानायानो खेंख्ला खेंख्रि सालना सालखौ दांनाया भुत बायदि नुयो आङो गिलायलाङो थांनो बायो दाना स्कुलाव दा मामि आंखौ बुगोनसो स्कुल थाङाब्लाबो बुखाय आंखौ स्कुल थाङाबा थांनोनो बादोंमोन आं दिनै उफ गरमसो मोनसोबाय आं र' गाबोननिफ्राय खारनाय बारनायखौसो प्रेक्टिस खालामसै आं मायबा मोनसे आइडिया दिहुनखानांगोन दिनै मायबा मोनसे आइडिया सानखानांगोन ओमफ्राय आं आइखौ थगायखागोन ला मायबा मोनसे साननि आङो दे सान बम्बुलो मायबा मोनसे आइडिया दिहुनखानांगोन आं दिनै थ' बाम्बुला थ' आइडिया मिल गया मुझे आइडिया मोनखाबाय आंहा मालाय हनै टाउननि सिख्लाफ्रा पेन खान्दादा गाननानै खारनाय बारनाय प्रेक्टिस खालामबाय थायो आंहाबो गाबोननिफ्राय पेन खान्दादा गाननानै खारनाय बारनाय प्रेक्टिस खालामनांसिगोनहाय मामि बाम्बुला मा जादों मा खाख्राब जादों मामि आं दिनै स्कुलाव थाङा आंना दिनै उदै सादों फुंनिफ्राय आं थांनो हानाय नङा स्कुलाव हा उदै सादों आरो जाबावनो हायामोन मिमि माखासेखौ सिपस माखासेखौ दा उदै सादों होनदों ओं थां दसे उन्दुनो जों थां दासो 9ता जादों साराथ' 10तायावसो फैयो जोंना 10तायाव क्लास जायो साला 10ता बारबा थांनो होआ जोंखौ गित मालियो बेसेबां गोजान लामाखाय दानो मोनहैगोन दा 10ताथ' जायाखैना थां दसे उन्दुहैथां थां दा उदै सानाया मोजां जाब्ला स्कुलाव थांनांगोन उदै सादों स्कुलाव थाङा दे बिदिब्ला उदै सानाया मोजां जाब्लाथाय स्कुल थांगोन दे दाबो 10ता जाला बेयाव घड़िनि गनखौनो फिदिंनानै 10ता खालामनो लुगैबाय आं दाबो 10ता जाला थांथों दिनै स्कुलाव 10ता जायैयाव लासै आं उदै सानाय बायदि थाफ्लाखागोन 10ता बारबाथाय आंहा उदै सानाया मोजां जानानै गेलेनो थांगोन नङाबा मामि आंखौ बुगोन 10ता जायैयाव लासै बिदि आं एक्टिं खालामनो थानांगोन
ถั่วมันजुबायहाय माथो खानसें ओंख्रि संना जालाबायनोसै हालाहा बे अमाखौबो आदार मोनजानांगौ मोनजायै बायदि माखौ गाबबाय थादों बे अमाया जाखांनानैबो रायजो राजा नोंथांमोन नै साम' बर'आ मोनसे रादाब लानानै फैलायबाय नोंथांमोना गासैबो गोसो होनानै खोनासं गाबोन फुङाव थानसालियाव 9 बाजियाव खामानि मावनाय जागोन नोंथांमोना गासैबो रुवा सेखा खदाल लानानै फैनांगौ गोसोआव लाखि रायजो राजा नोंथांमोना गाबोन 9 बाजियावनो गामिनि थानसालियाव आथान जानांगौ खोनासं रायजो राजा नोंथांमोन गाबोन फुङाव थानसालियाव 9 बाजियाव माथो खालामलायखोहाय खामानिसो मावनो जालायबायदां रायजोफ्राबो जोंहालाय सोर थांगोन देलाय बामबुलायफ्राबो गैया रायजो राजा नोंथांमोन बाबा खुगा सुगा रानथाबलांबाय आंना बुख्राव माइग्लाना हालालै बिदि खामानि मावनो देग्लाय बोसोरनिफ्राय जालां सखिदार हाया बिदि माइग्लाना होख्रावनो साइकेलबो गैया माबो गैया साइकेल थानायबा मोजां जागौमोन थाबायना बे सान्दुं गोसायाव हाया बिदि गारबा सारबा रानथाबबाय बेसेबां होगोन र' रायजोफोरा आंनो नायनोसै मावनोसो बालायलांबाय आं बिदि सुखिदारल' बेबो मा जाखोथाय खबर सबर गैया गुवाहाटियाव खामानि मावनो थाहैना थांनायनिफ्रायनो फनबो गैया माबो गैया जेबो गैया खोनासं रायजो राजा नोंथांमोन माथो साम'नि राव बायदि खोनाबाय आं माथो साम'सो बेलाय Hey, Dabli Boro, खोनासं दंना गैयालै मानसियालाय मा माइक लानानै जाखोलाय बेलाय साम'आलाय मा होख्रावदों बेलाय माइक लानानै दाबलि बाजै गाबोन फुङाव थानसालियाव 9 बाजियाव रायजोफोरा खामानि मावगोन थांबानो जाबाय खामानि मावगोन आयु सोर थांगोन दालाय जोंहालाय नोंसा नोंदायाबो गैया गुवाहाटियाव खामानि मावनो थांदों मा नोंदा गैयालै बैसागुआव फैयाखै आदाया फैयाखै थांनायनिफ्राय खबरानो गैया ना फन हरदों ना फैसा हरदों जेबो गैया थांनायनिफ्रायनो ओइ बाजै मा बाथ्रा बुंदों नोंलाय नों मा मिथिनो साम' आंनि न'खरनि बाथ्रा आं बेसेबां दुखुआव दङ ओइ बाजै आदाया गुवाहाटियाव खामानि मावनो थांना सोरबा सिख्लाजों लिंलां जायाखैथ' ओइ साम' बेनोथ' बाथ्राया दा सोरबा खोनाब्ला मिनिगोनसो साम' आंसो मिथिगौ बेसेबां दुखुआव दं बेसेबां बिखा बुयै बुयै गाबो आं ओंखायनोथ' आं दानिया नोंसा नोंदाखौ फात्ता लाला बेबो जुदि गुबुनजों लिंलां जानो हायोब्ला आंबो गुबुनजों लिंलां जानो हायो बे दाब्लिखौ माबा लोरबां सानदों नामा आंहा दाबो मोजां महरा नुनायाव 16 बोसोरनि दरेरे दानो लाइन फैगोन सेंग्राफ्रा आं फेसबुकआव फट' हरब्लानो ओइ बाजै बिदिब्ला आंखौबो फेसबुकखौ सोलोंहोलै आंबो सिख्ला फथायनांगौ दे जागोन दे साम' माब्लाबा सोलोंहोगोन आं ओइ साम' बेफोर बाथ्राखौ रावनोबो दा खोन्था ओइ बाजै आंना बिदि सभाब नङा खोन्थानाय बे साम'आ जौ सेरेब लोंनो हागौ फाग्ला जानो हागौ नाथाय गोसोआ मैला नङा ए नंगौ बिदिसो नांगौथ' आरो दे बाजै बिदिब्ला थादो आं थांसै गोबाव जागोन आंना गामि गंसे गिदिं दं आंना दिनै दे थां बिदिब्ला थां दे बिदिब्ला थादो बाजै थल्ल' समायना देलें फाग्लाया रायजो राजा नोंथांमोन गोसोआव लाखि साम' बर' आं दाब्लाना फैलायबाय मामि आंना उदै सानाया मोजां जाबाय मामि ए मोजां जाबाय दे बिदिब्ला स्कुल थांनो ओंखारहैदो खामानि बालबायबा बोरै थांबावनो आंलाय थुलालाय 10:30 जाबाय हा 10:30 जाबाय मा बेराम नोंनियालाय 9ता जाबाथाय उदै सायो आरो 10ता बारबाथाय उदै सागायो मा बेराम नोंनियालाय हा आंना बिदिनो बेरामा 9ता बाजियावसो उदैया सायो आं मोनथिया बिदि मानो जायो मिथियासो होनदोंना नोङो हा स्कुल थांनो बानानै नाटक खालामना नोङो खालामाखै नाटक प्रमिस आं नाटक खालामाखै
칼라 막 신드나는 거 가본 비지 우리 촬영하는 토가이블라 너희는 그거 뭔 건스다 항상 얼리바냐야 마미고 내너희 칼고 라이벨랑 하 나타이 가본 비지 칼람도 하나 이놈아 가본 탕탈랑 그냥 이출라오 너가봐 매 박라 자운가 哎呦我的妈！ 얼리바냐야 마미고 벨라바자야 아기리냐 지금다 정상어 앙니 세발이 정상 जानी जानी मोर बचपन का प्यार जीना भूल नहीं जाना सच्चा मेरा प्यार है जान से भी प्यारा है बचपन का प्यार जीना भूल नहीं जाना ये मोजा मुंठा बयांहा दिंदाम 피부구야 이출러 탕바이 앙자 카바 비동풍아 앙니슈 페발레 카 비동풍아 짝짝짝짝 랭다니 칼루 짝짝짝짝 자모자몬 카유 예 바야마자야 예 짝짝짝짝 랭다니 칼루 당지양하뉴아 너 사부 발카바이 이출아부 탕라잖아 낭라 앙하 무장작하건 무발긴 베타건 하지네 짝짝짝짝 랭다니 칼루 哎呦我的妈！